दिनैनि भिडिअआव आलुनि परथा बनायना नायदो आंनि हासबेन्डखौ मैदा नादों मैदा नानानै एक्सपार्ट बियो आरो आलु परथा बनायनो बिराद मोजां रोङो ओंखायनो मैदाखौ बेखौ नाहोदों ओमफ्राय आङो आलु परथाखौ बनायगोन आरो दायो बे मैदाखौ नाबाय आङो आलुखौ सेबना लानोसै दे लोगोफोर नायलांबाय था माबायदि बनायो आलुखौ नानानै सिफ्लेना लानोसै आलु परथा जानोसै दिनै ओंखाम जाला मोनायाव गोथावनो आलुखौ बिदि सोना होयो खांबाय दायो आं सावनोसै नै আজি आलु परथा बनायसै दै आलु परथा ओमफ्राय दसे गोबाव दोननांगोन होमबासो मोजां मोनगोन आलु परथाया एसे रोजा जायो नै आलु परथाया सावबाय जासिगोन एसे गोबाव नांगौ आलु परथा बनायनो आलु परथानि जासिगोन बाराखौ जानो मोजां मोनो आं टेनसन जा बिदि जाबाय थायो गोथावानो जायो जाखाबाय थाखायो सम सम जानो मोजां मोनो ओंखामखौ खम जायो आलु परथा जायो माबा माबि बनाय जाबाय थायो जाबाङा आरो जों खम जायो आलु परथाखौ जाबाय आलु परथाया बनायखांबाय दिनै जानाय नायलायलायदो दानाव जाखानाय जासिगोन ओंखाय दायो जानानै खिथिला गरमथारबो ओंखाय दिनै जानाय नायलायला दानाव दसे थानानै जाखासिगोन बेखौ जाबा सबजि नङाबाबो जायो दिनै सबजि नङालासिनो जागोन जों साहा बनायनानै साहाजों जागोन दे नोंथांमोना मोजां मोनबा नायलांबाय था आरो उननि भिडिअ बेलेग बेलेग नुलांगोन बेलेग खिथिलांगोन नोंथांमोना अननानै नायलांबाय था लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम अननानै दिनै भिडिअ एसेनोसै आरो उनाव बेलेग बेलेग नुलांबाय थागोन